তাতে এই বলয় নির্ণয় বিটিসি একতা নাই लोगो लोगो बिएसि एकता बायगोन होननानै बेवहाय स्पस्तभाबै लिरनाय फेब्रुवारि दं। 10 थारिख बे हमनानै लाबाय जोङो सानजौफु सम बा जोङो मोनसे थांखि लानानै बा मोनसे प्रग्राम जोङो खालामनाय जादों। बे प्रग्रामानो जाहैबाय जोंनि बिटिसि एकर्ड डे। दिनै बे जोंनि जेब्लानाखि बिटिसि एकर्ड जाजेनदोंमोन, बेखौ लानानै दिनै जोङो बिनि जोनोम सानखौ दिनै जों फालिनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला बेवहाय जोङो गोबां मानसिफोर दङ, जोंनि बिपिएफ दोलोनि आरो गुबुन गुबुन दोलोनि मानसिफोरबो। दिनै जोंहा मोनसे थांखि दङ, जोङो बिटिसिया जोंनि थाखाय मोनसे जोंनिनो थाग्रा जायगा बा जोंनिनो न' होननानै जों सानो। बेनि थाखायनो जों दिनै बे बिटिसि एकर्ड डेखौ दिनै जों फालिनाय जादों। आरो जि प्रग्रामखौ दिनै खालामदों, बेयावल' नङा, गुबुन गुबुन जायगायावबो दिनै जोंनि बेसेबां मानि बिटिसि एबा बिटिआर जायगायाव दिनै जोंनि बिटिसिआव गोलैनाय मानसिफोर दङ बा जोंनि बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोर दङ बा दिनै बिपिएफ दोलोनि मावथिफोर दं, गासैबो दिनै जोंनि बे बिटिसि एकर्ड डे प्रग्रामखौ दिनै फालिनाय जादों। एकर्ड डे फालिनायजों लोगोसे बाव माबाफोर आरोबाव एक्टिभिटिफोर लानाय जादों नामा? दिनै बेवहाय माने बेयो स्पेसियेलि जोंनि मोनसे प्रग्रामखाय बेवहाय जोङो दिनै माखासे प्रग्रामफोर जों खालामनाय जायाखै। अब्लाबो जोङो दिनै सेन्ट्रेलनि प्राइमारि, ब्लक, डिस्ट्रिक्ट आरो रायजो राजा गासैजोंबो जोङो मोनसे टक रायलायनायनि गेजेरजों माखासे दिनफोरनि गेजेरावहाय जोङो बे प्रग्रामखौ खालामनाय जागोन। आरो बे प्रग्रामा दिनैहाय जोंनि बे बिटिसि एकर्ड डे प्रग्राम, बे प्रग्रामावहाय दिनै माखासे जोङो उद्देश्यखौ लानानै जों खामानिखौ जों लानाय जायाखै। मानो होननानै बुङोबा जोंनि स्पेसियेलि प्रग्राम हिसाबै जोङो माखासे जयनिं प्रग्राम बा माबा मोनसे जोंनि रायलायनाय मानाय बेफोरखौ जों सावरायलायनाय बेफोरखौ जों लानाय जायाखै। गथिखे जोंहा मोनसे साननैसोनि उनावनो माखासे गोबां खामानि दङ। नैबे 2024 एमपि इलेकसननि सिगांनो जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टआव, जोङो चिराङाव दङ हिसाबै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव 12था 13थासो प्राइमारियाव जोंहा रायजो राजाखौ लानानै मोनसे गुबुन दलनिफ्राय लानानैहाय दिनै जोंनि बे बिपिएफ दलाव जोङो लाबोनो थाखाय दिनै जों थिरांथा लागासिनो दङ आरो लाखाबायबो फाइनालि। बेवहाय जोङो डिटेल्स जों टाइमखौ होनो हाया, आरो होनायबो नङा। आरो माबे माबे टाइमाव जों खालामगोन, बेखौहाय जोङो बे नैबे मासनि गेजेराव, लास्ट मासनि गेजेराव जोङो 12थासो प्राइमारियाव जोङो 5000सो मानसि जों जयनिं खालामनो थांगासिनो दङ। आरो बेनि गेजेरजों रायजो राजाफ्रा निउसनि गेजेरजों नुनो मोनगोन। नैबे 2024नि जे बिसायख'थि, एमपि इलेकसननि जे माबा लादों जोंनिनो केन्डिडेट, बे केन्डिडेटआ जों दासिमबो डिक्लेयार होनाय जायाखै। गथिखे डिक्लेयारा होनाय बायदियानोखा, अब्लाबो जोङो सासे जोंहा गोबां रुल्सजों, रुल रेगुलेसनजों जों खारनांगौ जायो। गथिखे जों बिनि थाखायनो जोङो डिसिसन होनो हाया। गथिखे साननैसोनि गेजेरावनो बा 15 थारिखसोनि गेजेरावनो जों बे डिक्लेयारखौ मोनसिगोन, सोर केन्डिडेट जाथावथाव। आरो जाय केन्डिडेटआ जागोन, बियो निस्सय रायजो राजाजों अनसायजानाय केन्डिडेटखा। आरो बे केन्डिडेटआ जोंनि क'क्राझार लकसभा, बे क'क्राझार लकसभायाव निस्सय देरहागोन होनना जों बयबो सानो। आरो रायजो राजाफ्रा ओरैबायदि स्ट्रं भाबै दिनै बयबो बुंगासिनो दङ जे जोंनो बे लिडारखौ नांगौ। आरो बे लिडारा जुदि जोंनाव फैयोब्ला गोजौ थाखोआव दिनै एमपि इलेकसन पार्लामेन्टआव बियो गोजौ साननो हानाय बा माखासे राजनितिकआव गोबाव समनिफ्रायनो दिनै दैदेनगिरि जाबोनाय हिसाबै बिथाङा निस्सय जोंनि थाखाय मोजां खामानि मावगोन होननानै जों गोबां रायजो राजानिफ्राय जों निउसखौ खोनानो मोनदों। गथिखे जोंनि जाय लिडार जागोन बा जाय एमपि इलेकसनाव ओंखारगोन, बिथाङा जोंनि रायजो राजाजोंनो सायख'जानाय आरो बेवहाय सोरबा पार्टिनि थाखायल' नङा, रायजो राजाजोंनो बिथाङा अनसायजानायखा। एक्सुवेलि नंगौ, दिनै एमपि इलेकसनाव देरहानाय लोगो लोगो 2025 एमपि इलेकसनावहाय जाय जोंनि केन्डिडेटआ देरहागोन, आरो देरहानायाथ' खाथांखा। माब्रैनि खाथां होननानै बुङोब्ला, जेब्लानाखि बिटिसि इलेकसन जादोंमोन, बिटिसि इलेकसनाव जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मथा मथि फ्राय जोंनि बिपिएफआनो बांसिनखा होनजायो। मोननैसो, मोनसे ना मोननैसोल' माने इउपिपिएल दोलोआ देरहादों। दिनै बेवहाय जों नुनो मोनो जे इउपिपिएल दोलोजों सापर्ट बांसिन ना बिपिएफ दोलोजों सापर्ट बांसिन। आरो फ्राय दा नैबेयावबो जों नुनो मोनबावो, दिनै रुलिं गभर्नमेन्ट थासेयावबो दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआवहाय मानि थाखाय दोलो दोलो फैगासिनो दङ, मानि थाखाय दोलो दोलो जयनिं जागासिनो दङ, जों बेयावनो नुनो मोनो इउपिपिएल दोलो देरहागोन ना बिपिएफ दोलोआ देरहागोन आरो सोरबा पार्टिया देरहागोन। गथिखे जोंहा मोनसेल' थांखिया बेनो। हाजार हाजार मानसिफोर दिनै जयनिं जाफैदों आरो जयनिं जाफैनायनि मेन खार'नानो जादों जाहैबाय जोङो एमपि इलेक्सनाव जों माबोरै दैथायहरगोन, जोङो बेखौ थांखि लानानै जोङो बेसेबां मावनांगौ खामानि दङ जों बेखौ मावनानै जोङो एमपि इलेक्सनाव पार्लामेन्टआव जोङो दैथायहरनो थाखाय जोंनि सारमोनखौ बा जोंनि लिडार खालामहरनो थाखाय जोंहा स्ट्रं मावगासिनो दङ आरो निस्सय जोंनि बिपिएफ दोलोआ एमपि इलेक्सनाव देरहाथारगोन होननानै जोङो बयबो आसा खालामो रायजो राजानि सापर्टआव। बिएमसिनि दैदेनगिरि बिथांमोन।